खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। गिबियावनो दिनै दिपेन बर' सारा हारिनि गेजेराव दिनै मा बुंलांखो बेखौनो आङो आंनि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव फोरमायनो थाखाय रायजो राजाजों सावरायनो थाखाय दिनै आंनि चेनेलाव भिडिअखौ खालामनो गोनां जादों। बेखौनो आं खावलायो जाहाथे आंनि भिडिअखौ आलो नायनानै गोरोन्थिफोर नुयोब्ला गोरोन्थिफोर जायोब्ला बयनिसिमबो गोरोन्थि सायाव मोजां कमेन्ट लिरना हरनानै फोरोंहरो बर' रावै बेखौनो आङो आसा खालामो। दिनैनि बे समाव दिपेन बर' सारनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ दिपेन बर' सारनिसिम खुलुमहरनाय थायो। लोगोसे आं बेखौनो बाख्नायनांगोन दिपेन बर' सारा दिनै बे इंलिश मिडियाम बर' मिडियामनि जि सोलिबाय थानाय समाव गावनि माखासे बिबानखौ लानानै दिनै हारिनि गेजेराव दिनै बाख्नायदों। बर' मिडियाम फरायनानै गावनि दिनै सोलोंथाइखौ गावनि दिनै रोंगौथिखौ नुनानै बर' रायजो राजाफ्रा बर' फरायसाफ्रा दिनै गावनि बिबानखौ नैबे स्टेजाव होदों। बेखौनो दिनै गावनि बर' मिडियामनि सोलोंथाइखौ लानानै दिनै बै समनि सिनियर बै समनि जेब्ला हारिखौ आलो गोजोनै फोथांबोदों गावनि बर' मिडियामखौ सोलोंनानै गावनि बर' मिडियाम स्कुलाव फरायनानै दिनै गोजौ थाखोआव दिनै हारिखौ फोथांबोदों आरो हादरनि माखासे बिबानफ्रावबो बर' मिडियामाव फरायनानै दिनै माखासे हादरनि फिसा फिसौ बिबानफोरखौ लाबोनानै दिनै हारि हिसाबै फोथांनानै दिनै हारिखौ नैबे स्टेजाव दोनदों। बिनि थाखायनो दिनै बर' मिडियामखौ जाय दिनै बै समनि दैदेनगिरिफ्रा फोथांबोदों आरो बे बर' रावै दिनै बे बर' मिडियामखौ दिनैसिमबो फोथांनानै दोनदों। बिनि सायाव दिपेन बर' सारा अराय सम बयनिसिमबो बाख्नायनाय दं आरो गावनि बिबाननि सायावबो बाख्नायनाय दं आरो गावनि दिनै रोंगौथिखौ लानानै दिनै नैबे स्टेजाव आगान सुरनो मोननायखौबो बाख्नायनाय दं। बिनि सायावनो दिनै जों बर' हारिफ्रा दिनै बाख्नायनो गोनां आरो बेखौनो आं दिनै खावलायो। लोगोसे दिपेन बर' सारा गावनि बे रोंगौथिखौ लानानै दिनै गुबुन दिनै डिस्ट्रिक्टआव गुबुन आफादफोरजों दिनै बे बर' मिडियाम इंलिश मिडियामनि सायावनो सावरायलायनो थाखाय माखासे मेलेमजिबिफोरजों रायजो राजाफोरजों दिनै सावरायलायनो थाखाय दिनै बे हाबाफारि लानायाव साबसिन लामाखौ जों नुहुरो आरो अराय सम बिदिनो हारिनि गेजेराव बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे हारिनि गेजेराव आलो गोजोनै जाहाथे बिदि थांखिखौ लाबाय थायो बेखौ जोंबो अराय सम दिपेन बर' सारजों सापर्ट खालामो। नाथाय जों मालाबा माखासे बर' फरायसा आफादनि बिबानाव थानायफ्रा माखासे मा खालामो राजखान्थि हान्जानि माखासे एकसेटिया जानानै माखासे बै समनि दैदेनगिरियानो जा दानि दैदेनगिरियानो जा सम माखासे खुद्रिनाय माखासे बारगा सिमा बारनानै माखासे दिनै गावनि बिबानफोरखौ लानानै दिनै मालाबा बिबुंथि होनायखौ जों नुयो। बिनि थाखायनो जों खावलायो दिपेन बर' सारा गावनि गोसो गोरबोआव दिनै इंलिश मिडियाम बर' मिडियाम जेरैबायदि दिनै बे हाबाफारियाव रायजो राजाजों सावरायनो थाखाय दिनै गेजेरनि जानानै दिनै राव बुंदों। अराय सम बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे नै बिदि खामानि मावलांबाय थायो बेखौ जों बयबो मिजिंथियो। लोगोसे नैबेखौनो आङो आंनि माखासे बे फंनैसो राव बुंनायाव साफा सानै बर' फरायसा आफादाव थानानै माखासे राजखान्थि हान्जानि जानानै मालाबा राव बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखौ आङो फंनैसो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजानि खाथियाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला जाहाथे आंखौ मोजां सोलोंथाइ हरो बेखौ आङो आसा खालामो। लोगोसे आं नैबेखौनो बुंगोन दिपेन बर' सारा जेरैबायदि नैबे समाव थासारिनि सायाव जेरैबायदि दिनै बुंदों आरो आंबो साननैसोनि सिगां भिडिअ खालामदोंमोन जाहाथे माखासे फोरोंगिरिफोरनि सायाव फोरोंगिरिफ्रा आरो बर' मिडियामाव फरायनानै दिनै माखासे नाम्बारनि सायाव बै समाव नाम्बारा बेसेबां मोनोमोन आरो प्राइभेट स्कुलाव फरायनानै बेसेबां मोनोमोन नैबेनि सायाव आं साननैसोनि सिगां भिडिअबो खालामदोंमोन। सारा जेरैबायदि गावनि बर' मिडियामाव सोलोंथाइ लानायजों आरो लोगोसे दिपेन बर' साराबो बुंदों माखासे दिनै प्राइभेट आरो सरकारि
फाराग दं होननानै। फारागा जोंबो बुंनो हायो, बयबो बुंनो हायो, बयबो रायजो राजा बुंनो हायो। दा नै बिनि सायावनो दिपेन बर' सारा मोनसे फोरोंगिरिफोरनि सायाव दुखु मोननाय गैया, फरायसाफोरनि सायाव दुखु मोननाय गैया, बिमा बिफाफोरनि सायाव दुखु मोननाय गैया, सरकारनि सायाव दुखु मोननाय दं। बै समाव जोंनि समाव जेब्ला एलपि स्कुलाव क्लास 4सिम थायोमोन, दिनै बे सोलिबाय थानाय समाव एलपि स्कुलाव क्लास 5सिम सोफादेरना होबाय। अब्ला दिनै सानै फोरोंगिरिया मोनबा क्लासखौ सानसेयाव मोनबा साबजेक्ट फोरोंनांगौआबो गोरलै नङा। दा जों मोनबेसे आयदा फरायो, मोनबेसे आयदा फोरोङो फोरोंगिरिफ्रा, मोनसे आयदाखौ जुदि सानसेयाव मोनसे आयदाल' फोरोंनो हायोबा माखासे सोलोंथाइखौ जेरैबायदि होनांगौ बेखौ जोङो नुहुरा। बिनि थाखायनो खावलायदों दिपेन बर' सारा बर' मिडियामनि जि दिनै फरायसाफोरनि थाखाय दिनै फोरोंगिरि होनांगौमोन, बेफोरबायदि दिनै फोरोंगिरि नांगौ बायदि दिनै सरकारा होआखै। बिनि थाखाय दिनै माखासे बर' फरायसाफ्रा दिनै नैबे सोलिबाय थानाय समाव माखासे नाम्बार मोननायनिफ्राय गाहायाव गोलैदों। बे गोलैनाया जाहैबाय सोरबा फोरोंगिरिनि दाय नङा, सोरबा छात्रनि दाय नङा, सरकारनि दायखौ दिपेन बर' सारा बुंदों। बेखौ जों बाख्नायनांगोन। आरो लोगोसे नैबेखौनो आं बुङो, जेरैबायदि फोरोंगिरिफ्रा साननैसो सिगां आं बुंदोंमोन, आंनि चेनेलनि गेजेरावनो सासे फोरोंगिरियाबो बुंदों, जेरैबायदि गावनि गोसो गोरबोनिफ्राय गावनि माखासे नाजानायनिफ्राय हारिनि दिनै फरायसाफ्रा दिनै जौगानांगौ बायदि दिनै नाजायो, नाथाय समा थोआ। माब्रै समा थोआ? नाजायो, समा दिनै सानै फोरोंगिरिया फ्राय बाहागोआवनो बर' मिडियामनि स्कुलफ्राव सानैनि बांसिन गैया होनना बुंदों। फ्राय बाहागोआव दिनै 100आव दिनै 70 स्कुलावनो फोरोंगिरिफ्रा खम जानानै दं होनना बुंदों। माने 100आव 30सो स्कुलावल' फोरोंगिरिफ्रा थोनाय मानि दं होनना बुंदों। अब्ला दिनै 70आनो दिनै थोजासे नङा। बिनि थाखायनो दिनै सोरबा दिनै फोरोंगिरिफ्राबो मालाबा समाव सोरजोंबा जुदि सावरायलायोब्ला गावसिनि गोसो गोरबोआव दुखु मोननायखौ फोरमायो। नाथाय बेफोरबायदि दुखु मोननाय माबाफोरखौ दिनै जोंनि बर' इउटुबारफ्रा फोरोंगिरिफोरनाव मोगा मोगि लाहैया। नैबेफोरखौ सम सम लाहैनांगौ। बर' इउटुबारफ्रा बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनाव थांनानै माखासे दिनै माबायदि दिनै सोलोंथाइ लानायाव फोरोंगिरिफ्रा दिनै फोरोंगिरि जानानै दिनै माबायदि छात्रफोरनि सायाव अभाब जादों, बेफोरखौ भिडिअ खालायहैनांगौ। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायो, जेरैबायदि दिनै दिपेन बर' सारा गावनि रोंगौथिखौ लानानै दिनै बाख्नायनाय दं। आरो नैबेखौनो बुंबावदों दिपेन बर' सारा रायजो राजानि खाथियाव सावरायो। दिपेन बर' सारा अरायसम हारिनि थाखाय खामानिखौ मावलाङो। आरो अरायसम दिनै दिपेन बर' सारा रायजो राजानि खाथियाव बे इंलिश मिडियाम बर' मिडियामनि सायाव माखासे अधिकारखौ हगारना होदों। माखासे दिनै अधिकारखौ रायजो राजानि सायावबो दिनै हगारना होदों, जाहाथे बेफोरखौ रायजो राजाफ्रा बयबो नैबे मेलफ्राव बाहागो लालायनानै बे इंलिश मिडियाम आरो बर' मिडियामनि सायाव दिनै माखासे सोसनलायनाय माखासे माबाखौ मिडियामखौ सावरायलायनो थाखाय दिनै रायजो राजानि सायाव फोरमायदों। आरो रायजो राजायाबो हेफाजाब होयो। दिनै बिदि समाव माबायदिबा दिनै मोजां जागोन, माबायदिबा दिनै रायजो राजाफ्रा सावरायलायनानै दिनै बरायलायनो हायो, बेफोरखौ दिनै दिपेन बर' सारा हांख्रायदों। बे हांख्रायनायाव दिनै बे मेलफ्राव बयबो हेफाजाब लाहैलायो। नैबे हांख्रायनाय माखासे मेलफ्राव माखासे बे बर' मिडियाम आरो इंलिश मिडियामनि सायाव सावरायलायनायनि सायाव दिनै बे मेलफ्राव रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर हेफाजाब लाहैलायो। बेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायहरो। आरो उननि समाव बर' हारिनि गेजेराव अरायसम दिपेन बर' सारा गावनि बर' मिडियाम सोलोंथाइखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव, फरायसाफोरनि खाथियाव दिनै फोरमायदों। अरायसम माखासे दिनै फरायसाफोरनि खाथियाव गावनि बर' मिडियाम फरायनानै, गावनि बर' मिडियामजों फरायनानै, गावनि बर' बिमा रावै फरायनानै दिनै बेसेबां दिनै एक्सपिरियेन्स जाबोखो, बेसेबां दिनै रोंगौथि, सोलोंथाइया दिनै माबायदि दिनै
गावनि बर' मिडियामाव फरायनानै दिनै बेसेबां जौगाबोनो हाखो बेफोरखौ जाहाथे रायजो राजानि सिगाङाव मोजाङै चेनेलफोरनि गेजेरजों फोरमायना होयो आरो बै समनि दैदेनगिरिफ्राबो जाहाथे गाव गावनि माखासे बर' मिडियामाव फरायनानै मा दिनै माखासे रायजो राजाफोरनि सायाव हारिनि सायाव बेसेबां जौगाबोनो हाखो आरो हादोरनि दिनै खामानि मावनायाव दिनै मा बिबानाव मोनबोखो बर' मिडियाम फरायनानै दिनै हादोरनि दिनै बिबानफोरखौबो दिनै लाबोदों आरो हारिखौबो जौगाहोबोदों बेफोरनि दिनै भिडिअखौ जोंनि बर' इउटुबारफ्रा जाहाथे दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै जाहाथे बै समनि माखासे सिनियरफोरनि बर' मिडियामफोरनि फोरोंगिरियानो जा जिखुनु जाया मेलेमजिबियानो जा बेफोरनि सायाव जाहाथे नैबे सोलिबाय थानाय समाव जोंनि बर' इउटुबारफ्रा जाहाथे भिडिअफोरखौ खालायहैयो बेखौनो आंनिफ्राय हांख्राय हरनाय। जों दिनै गावजों गाव माखासे थेर फाथिलायनायफोरखौ दिनै भिडिअनि जानगाराव थानानै माखासे नैबे सोलोंथाइनि सायाव भिडिअखौ बांसिनै खालायनांगौ होननानै आङो बर' इउटुबारफोरनि सायाव खावलायहरो आरो माखासे जोंनि फरायसाफोरनि दिनै नाजानाय जेरैबायदि दिनै जायफोर माहारियारि आफादफोरनि दिनै जायफोर दिनै फरायसाफ्रा जेरैबायदि दिनै हारिखौ फोथांनो नाजादों गावनि सोलोंथाइखौ बिमा बिफाफोरनि हाजिरा थुजिरा मावनाय बेफोरनि थाखा फैसाखौ लानानै दिनै बिजाब बायनायनिफ्राय दिनै सोलोंथाइ लानानै दिनै जौगाबोदों बेफोरनि सायाव भिडिअखौ मोजाङै स्पष्ट खालायो आरो स्पष्ट सोंलायलायनानै भिडिअखौ होयो बेखौनो आङो बर' इउटुबारफोरनि सायाव खावलायहरनाय थायो आरो बर' इउटुबारफोरनि सायाव आंनि हांख्राय हरनायाव गोरोन्थि जायोब्ला आङो हाजासे निमाहा बिनो